उदां बिजाथि हिसाबै गेलेनो आवगायदों नंगौ सैथो खोथा थांनाय जानुवारिनिफ्राय बिपिएफ हिसाबै आङो सासे एप्लिकेन्ट हिसाबै आङो गुबुन गुबुन जायगायाव 9 नं बनरग समस्थिनि गुबुन गुबुन जायगायाव मेल मिटिंबो खालामदोंमोन बे हिसाबै जथेस्थ जोंनि 13टा प्राइमारियाव गिदिंदोंमोन रायजो राजानि अननायबो मोनदोंमोन बिपिएफआ बे समाव रों बोरों जाथ'नानै दंमोन गार्जेन गैयैयाव किन्तु आंखौ गार्जेन बानायनानै मोजां रोखोमनि दैदेननो थाखाय दायित्व दंमोन बे हिसाबै आङो दायित्वखौ मानिदों दा फैयै फैयै लास्ट मोनसे फाइनाल मोनसे लिस्ट बानायनायाव आंनि नामा फैयाखिसै आंहा बेवहाय जेबो आक्षेप गैया बेयो हाइकमान्डनि खोथा निस्सय हाइकमान्डआ सानदों आंखौ होयोब्ला बेवहाय आङो मोजां रिजाल्ट होनाय नङा दा बिनि थाखाय गावसिनि फसन्थ मथे दिनैनि दिनाव जायखौ होदों बेजोंबा निस्सय गावसोर देरहागोन होननानै साननानै लादों आंहा बे मोजां बे गाज्रि बेवहाय बुंनांगौ जेबो खोथा गैया आं जाय मोनदों बिथांनोबो बेस्ट अफ लाक जासियो आंहाबो जेबो आक्षेप गैया दा नंखायनो अब्लाबो आङो जिहेतु आंनि जिउनि सेकेन्ड इनिंस हिसाबै फार्स्ट इनिंथ' आङो अलरेडि साख्रि मावनानै 32 बोसोर भिडिअ साख्रि मावनानै फोजोबबोबाय दा नैबे आजिरा थानाय समाव सेकेन्ड इनिंस हिसाबै आङो राजनितिआव हाबदों राजनितिआव आङो सासे पलिटिशियान बा राजनितिकबिद हिसाबै नङा आङो रायजो राजानि सासे लिडार जानानै नैबे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाखौ आं खित्सिक भाबै माबा मोनसे सिबिनो हायो नामा बिनि थाखाय आङो निजा बबेयाखै निजा खामानिजों सोलिनो हानाय हिसाबै आं इन्डिपेन्डेन्ट बे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै दिनै बिजाथि महरै गथायनाय जाहैबाय आरो निस्सय बे मोजाङै मोजां माबायोब्ला स्क्रुटिनि उनाव जुदि ओंखारमारोब्ला आङो रायजोनि गेजेराव हाबनानै आंखौ मानो भट होनांगौ बे खोथाखौ बुंनानै आङो रायजो राजानि भटखौ आदाय खालामनो सेस्था खालामगोन आरो गेलेनाय माने जों बयबो मिथिगौ देरहानायनि आसायावसो बयबो गेलेयो देरहानांगौनि थाखाय मा खालामनांगौ मा खालामनाङा दिनैनि गेजेराव आंजों गोबां रायजो राजाफोर फैदों गोबां प्राइमारिनि मानसिफ्राबो फैदों गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो दङ आं बिथांमोनजों रायज्लायनानै रायजोफोरनि उसुबिदा फोरखौ प्लास हारि माहारिनि सुबिदा उसुबिदाखौ लानानै रायजोनि दैदेननायजोंसो आं आवगायलांगोन आङो बेवहाय आं हारसिङै आवगायलाङा रायजोआ जा मा रोखोमै आवगायलांनांगौ निस्सयकै आं रायजो राजानि कमेन्टजों रायजो राजानि बोसोनजों आवगायलांनानै आङो बे उदां बिजाथि हिसाबै गेलेनायाव बोरै देरहानांगौ बा देरहागोननि खामानिखौ मावलांगोन बेखौ आं बुंला आं दहायनो बुंखाबाय बे हाइकमान्ड गावसोरनि बिपिएफनि दिनै आं बिपिएफनि सासे मावथिबो नंला आङो बिसोरनि खोथाखौ बुंनांगौ सानाखै आंहा दा बेनो जाहैबाय आङो आगोलाव बिपिएफ सासे सोद्रोमा जानानै हाबदोंमोन दिनै आं सासे उदां बिजाथि हिसाबै आं गासिबावबो हाबजोबगोन आंनि मावगोननि बा आङो रायजो राजानि थाखाय मा मावनो सानदों बेखौ दुनाय आंनि लेभेलनिफ्राय रायजो राजाजों सावरायलायनानै आं खोन्थाहैफिनगोन आङो दिनैनिफ्राय बिपिएफनि नंला आङो हारसिङै उदां बिजाथि जाहैबाय आरो नैबेखिनि मावनायनि आंहा प्लेन पलिसि दं आंहा जेबो उद्देश्य गैया आं जास्ट सासे ओनसोलनि लिडार हिसाबैसो मावगोन आं राजनितिक भाबै मावनाय नङा माबादि मावलांगोन देरहालांनायाथ' दिनैनि दिनाव मोनसे क्राइसिस फैदों बे क्राइसिसआनो जाबाय जोङो नङाबो जों सिखार जानांगोन दिनै बिजेपिनि सासे दैदेनगिरि आं नामखौ बुंला नोंथांमोना बयबो मिथिगौ बेयो दिनै बिटिसिखौ स्क्रेप खालामनो नागिरगासिनो दङ बिटिसिखौ जोंनि गासै बर' रायजो राजा बा बेवहाय थानाय 26टा जाथि जनगोष्ठी अनेक साइडजों बिथांमोनाबो मदद होनायनि गेजेरजों 7,000निबो बारा जिउ गोमानानै बे बिटिसिखौ सोरजिनो हादोंमोन जाय बिटिसिया जोंनि बे 26टा जनगोष्ठी प्लास बिटिसिया जे मोनसे जोंनि बिराद गिदिर रखा कबचमोन बे रखा कबचखौ दिनै माखासे मेगन गोसा मानसिफ्रा दिख्रुबनो बा थेर बेथेर खालामनांगोन नाम्बार वानआ बेखौ जों बोरै रैखा खालामफिननांगौ बिनि थाखाय आंहा मावनायनि थियारि दङ आङो बबेबा राजनितिक दोलोआव थानानै बबेबा राजनितिकआ सम बे बाथ्राखौ बुंनो सुबिदा होआ माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय दिनै आं जुदि
उदां सासे बिजाथि जानानै जुदि गेलेनो थाङोब्ला आं बेफोर बाथ्राफोरखौ मोजाङै रोखोमनो रायजोनि सिगाङाव बुंनो हागोन बा सोंखारिनो हागोन बेखिनि आंहा लाबा दङ बे साइडनिफ्राय लोगोसे जौगाखांनायनि बेलायावथ' सरकारनि जेनाखि जोंनि डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्ट दङ जोङो अनेक डिप्राइभसो जानानै दङ बरन्स जोंनि 35 लक्ष मानसिखौ लानानै गासिबो डिपार्टमेन्टनि डेभेलपमेन्टनि आसनिफोरखौ माथा साननानै लानाय जायो नाथाय जोंनि माखासे जायनाखि एमसिएलएफोर इएमफोर एसे गावसिनि टेकनिकेल साइडनिफ्राय बिसोर मिथियैनि थाखाय गोबां जों आसनिनिफ्राय रायजो राजाफोरखौ बन्सित खालामनानैसो दोनगासिनो दङ आङो नंगौ सासे बिडिअमोन आं मिथिगौ सासे एमसिएलए बा सासे इएम बा इएमएलए डेभेलपमेन्ट प्लास रायजो राजानि मोनसे दालां जायनिखि दालांखौ बारनो सासे एमएलए बा एमसिएलए बा ब्रिज हिसाबै खामानि मावनांगौ बे आसनिफोरखौ रायजो राजाफोरनो खोन्थाहैनांगौ खिन्थु दा जोंनि गोबां एमसिएलए इएम माबाफ्रा गोबां आसनिफोरखौ मिथिया सरकारि जों रायजोजों बिसोर गेप खालामनानै दोनो दिनै आंहा बेखिनि गेप्सखौ फिलाप खालामनानै आं दिनै आवगायबोगोन आरो बेखिनि जौगाखांनायनि हाबाफारिफोरखौ सरकारनिफ्राय फैखानायखौ जों जे मोनखानांगौ बेखौ आङो खोन्थानो मोनसे सुबिदा मोनगोन आरो दिनैसिम हरनि गेजेरसिम माबानायावथ' बनरगाव नैनं समस्थिनि गेजेराव ओरैनो आंनिसिम सौफैनायाव 50%नि बारा मानसियानो आंखौ मदद खालामगासिनो दङ दिनै माखासे प्राइमारिनिबो फैदों बेनिफ्राय गोबां मानसियानो अभार फनजों बुंदों आरो आंसो बादा हरदों नङाबा दिनै बेवहाय 5-10 हाजार मानसिया फैगौमोन र' नांथ'आ उनाव नांगौबा मोनसे गेदारिं खालामनानै थिग खालामजागोन होननानै बेखिनि आरोखि धन्यबाद।